आफानाव दिनै आं बाइक बिथारगोन, होआबाथाय जोखावला जोबगोन आं। न'आवबो दोननाय गैया साला सुवाद बोराया। होआबा हले गखायालै बे आंजों। मानसियाथ' दङ र'। दारिमिनानानो जिरायनानो। बिबासो होगोना होआथाय रागा जोंफ्लानांसिगोन। ओइ जागोन। आफा आंनो केटिएम नांगौ। मा केटिएम बिलाय? माखौ बुङो केटिएम? केटिएम गारि नांगौ आंनो दानो दिनैनो, नहलेबा नोंखौ गोरना हास'गोन। हाबाब हामालै आफा बिफाखौ बिदि बुंनो। केटिएम ना केटिएम बेखौ दिनै नांथारगौ होनबालाय अबावथो दिहुनना हरनांगौ जाखो आंलाय आफा? जों जाबाय गोरिब न'खरनि, नांगौ होनबालाय एफा दामनि बुस्थु बहा मोननांगौ आफा? नो 20 थाखा दङ, बेजोंनो बायना लायथां। बे बुस्थुखौ 20 थाखायाव मोननाय माल नामा? होमबालाय गैया गैया गैया, होनो हायाब्ला मानोथो फिसा हौवा खांग्राब्रा हा? हिनजाव फिसा खांबानो जायोमोन ना। मोनबावगोन नालै केटिएम ना सिटिएम। आंलाय बेफोरखौलाय बोरै मोनथिनांगौ जाखो? इसोरानो हौवा दाना हरखाबायबा मानो मोनथिया बेलाय, मानो मोनथिया? नों हौवा फिसा खांनो होननासो खांखादो दा आफा। साला सुवाद बोराय। सैमानि खि जानाय गथ'आलाय बिफाखौनो एसेबो खनमानबो लाखिया नामाब्रा? सोबा गारजागोनलै आंजों। दे जियानो जा, आङो बाइकखौ नांथारगौ दिनैनो, नहलेबा बिफाबाबो जोखावला जोब्बायलै आंजों, मेल गैयालै आंजों। गैया गैया, आंनिफ्राय बिबा मोनखाया, थाइसेबो गैखाया आंनाव। नोंमानाव बिथां, नोंमानाव थां थां थां। नायगोनलै बोराय नोंखौबो, थादो थांसै आंबो। हिनजावखौथ' बिनो रोंखाया बियो, बाइक नांगौ साला बिनो। गारिनि जायगायाव हिनजावखौथ' बुंना हो, दानो लाबोना फैगोन आं। बे एफा दाम गोसानि गारिखौलाय आंलाय बोरै बायना होनो हानो? जारलासो जागोनलै बेजोंबो।